Hello, खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायना लाबाय वेलकाम बैक टू माय YouTube चेनेल बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन आरो खेबसेबाव बरायनाय थाबाय दायो दिमाकुचियाव आङो दंफैयो दिनै मंगलदैसिम एसे दावबायहैनो थांनो नागिरदों जाहोनखौ नोंथांमोननो गेजेराव आं खोन्थागोन मंगलदैयाव मानि थाखाय थांनो नागिरदों आं नोंथांमोनखौ नैबे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाबाय मोनसे ब्लग भिडिअ लानाय जाबाय नोंथांमोन आं इनफरमेसन होनो सानदों जिहेतु जोंहा नै आइयाव बास दङ ना बे जाबाय बासआ जोंहा इलेक्ट्रनिक बास दे लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय आं उनथिंहाय माहा दङ जिहेतु जोंहा दाखालिबावसो दिमाकुचियाव नैबे ग्रीन बासखौहाय एबा इलेक्ट्रनिक बासखौहाय बेखेवनानै होबाय एबा दैलि रानिं जाखाबाय थायो नैबे बासआ जिहेतु आं दिनै नैबे बासजोंनो मंगलदैसिम ट्राभेलिं खालामनो होननानै सानदों नोंथांमोननो मोननैसो इनफरमेसनखौ होथारनांगौ नङा होमबा मानि थाखायथ' जितु नैबे बासआ जोंहा फुंनि 7:40 AM दिमाकुचि टाउन थोंजों दिमाकुचि टाउनाव फैबानो नैबे ग्रीन बासखौ नोंथांमोना नुगोन 7:40 निफ्राय गारिया स्टार्ट जायो बेनिफ्रायथ' टंलानिफ्राय डाइरेक्ट मंगलदै नैबे बासआहाय थाङो लोगोफोर लोगोसे नोंथांमोना फिन आरो बे बासजोंनो मंगलदैनिफ्राय बेक जाफाफिननो हागोन 12टा बाजियाव बेक जाफाफिनो स' लोगोफोर नोंथांमोननो निखिनि माबाखौ फोरमायनाय जाबाय जिहेतु बयबो ट्राभेलिं खालामो नङा होमबा मालाबा जुदि मंगलदैयाव थाङोबा इमारजेन्सि एसे फैसा सेभ जानायनि नैबे इलेक्ट्रनिक बासाव नोंथांमोना गाखोनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय फाइनाली जोङो नैबे बासनिफ्राय ग्रीन बासनिफ्राय ओंखारबाय दिमाकुचि टु मंगलदै पुरा 2.5 घन्टा लाजोबबाय ओरैबादि बरिं नांखाबाय बाट आराम मोनो बाट बरिं मोनबाबो आराम मोनो इसे मोनजाबोयो नालाय दायो जोङो मंगलदै मोनबाय मेन खामानियाव जोङो आग बारायनोसै दायो